हेलो गाइस गुड मर्निं आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बयखौ बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर दायो नै फिसालाखौ दोनलांनो नागिरदों आरो आं नै दोनलांनो नागिरदों दा दसे बारियाव थांनायखौनो देखायनोसै आं दिनै लोगोफोर जेखियानो जाया दायो फिसालाखौ दोननानै आं बारियाव फैबाय लोगोफोर नायदो लोगोफोर जोंनि बारियाव नैबेनो आरोना लोगोफोर बेफोरो आलु एसे गायसाबबाय आरोना नायलांदो लोगोफोर कपि बान्दा कपि बारा नङा आरोना लोगोफोर नायलांबाय था नैयाव फिसा फिसा गायबावबाय आरोना लोगोफोर माखासे बेयो अल कपि नै जे जाहैबाय आलु बम्बाइ होनो ना मायो आलु गिदिर गिदिर आरोना एसे गायसाबबाय आरोना लोगोफोर मा होयोथाय मानसिफोरा जोंहा जेबो होनाय जाया आरोना मात्र गोबोर हासारल' बे अल कपि आरोना अल बेदर आलुआलाय मोजां जायो आरोना बिफाङा बेदरासो माबोरै थांगोन मिथिया आरोना जेबो होनाय जायाना मात्र एन्ड'फिनल' होनाय जायो बिलाइनि थाखायल' बेयाव लाफा फोदों ओमफ्राय गैया रज'वाखै नैबे जिगाब खोबनाया आलु दिसिमोनलै लोगोफोर आलु दिसि माबायदि जागोन देग्लाय मुला होफानाय दङमोन गेजेराव फोनानै होफानाय दंमोन जानायानो जायासै दाखालि मुलि खनसे सारफ्लांबायना ओंखायनो जाथ'नाय जायाखै आरोना नै लावआबो फांसे बिराद मोजां मानदों बेयाव बैसां होगोन नैबेयाव जिगाब खोबाखै आलु दिसि दै नांगौमोन दै खम जाबाय आरोना बेयो दाखालि बिलाइ फुलि गायफैदोंमोन रानजोबनानैसो दं नै एसे रानजोब्बायसो बिलाइ फुलि फान्थाव फुलि गायफैदोंमोन सेस मा जाबावनोसै थांग्राथाय खोबना होनांगौमोन थालिर गांखंजों खोबना होनाय जायासै ना आलु दिसि माखासेया नै ओरैबो अल कपि गायदों आरोना फिसा नुथारदों जेबो हासार होनाय जाया आरोना जोंहा जेबो माने बायनाय हासारखौनो होनाय जाया मात्र गोबोर हासारल' होनाय जायो दिनै नोंथांमोननो आं बेखौनो दिन्थिबाय आरोना लोगोफोर